Ôi Sầm Sơn खामानि अबस्था दै रायजो राजाफोरनि मादारपुर थांनि एसे बे लामाया थिग जाब्ला एसेब्लाबो मोजां जागौमोनलै जानायालाय माथो दाबो जाया बे ससे बिराद गाज्रि अबस्था बारबोबाय माथो सारि साखाबो थांदों माथो एसे थाब थांदोंना फैदोंब्रा ना दालाङानो बुखार जाखो ना माखो जायासै नामा माथो थाथ'हैखोसो जानो बे हनै जानो थांजागोन ना थांजायाथाय आंनि आन्दाजाव थांजानाय नंला बायदि मोनबायलै बै दैखौ बारबानो मा जाखो बैयावबा माबायदि र'लाय र' नांगोनथ' होनदां इयाव दैयाबा हले बिराद खोलथारलै दालाङा नोगोद फिसाखा माने ओरैबो लानजाय माने बबेयाव दंफैयोथाय जोङो दा गारि लिगालाय दासो दङ खिन्थु जायगायाव दङ बांलादेशआव थानायफोर बायदिल' मोनखादोंलै आं नै माजों थांखोलै बर' नै मादारपुरा नै ओरैनियाव सोंदो मादारपुर जामु खर दे मा आमिও যাই পাম কোন জায়গায় আইতাছো আমি মাদারপুর দেশে না বিদেশে এটা বিদেশে মধ্যে আইতাছো রাস্তাগুলো দেখুন বাংলাদেশে তো এরকম না আমগর দেশে এরকম রাস্তাগুলো অবস্থা দেখেন ভাইজান কিরকম আরে আল্লাহ কি যে কমু এটা কি ভালো দেশ হ্যাঁ এটা কি কমু দেশ আমগর বাংলাদেশে এরকম রাস্তা নাই গো বা মিরাক্কু গারোগুলা যে কয় মিরাক্কু এটা কয় জুমখাম বড় ভাষার মধ্যে ছাতা আটকায় রাখছে বেটিগুলো जुंखामखौबा हले होदोंलै साला बाबा नुबाय दा जुंखाम आबादल' ओरैबो जुंखाम नांगौ समाव जों सफैयासै नै दा बिसोरा मालाय बिरलांजोब्बाय जोंहाबा दाबा बबेजों थांगोन दानियाबा लामा आन्दायना थै लागाव Long live BPA long live फै बयबो फै आयाफा आदाबाजै बिब' बिनानावमोन फै बयबो फै आयाफा आदाबाजै बिब' बिनानावमोन नांगोलनि सावगारिया भोट होदो अखा सिजाबाय अयथासार हनेथ' थांबाय बैसोरो अखा सिजाबाय अयथासारनो बैयाव मोनसे फिसानो फाउन्डेसन खालामदोंमोन नालाय नैबेलाय माथो गारिनि जाखादों थुदु बैयाव बहाबा मैसो बेदरजों ओंखाम जागोननो एसे जाना लायनोसै जों एसे थाला बिसोरजों जों थाफानांला थुदो बिसोर ओरै साइडजों लाखादो खर'आवहाय फाउन्डेसन खालामदोंनो बेयाव आरोखि माथो जायगाबो हगारा मायाबो गैया नामा दोनना थाङोबा हनै बिसोर सहैजोब्बाय मै बावहाय एसे फाउन्डेसन फिसा खालामदोंमोन अखा हादों अयथासार नै बिदि आरोखि नैबे थ' होमबा जों गयिं जालांबाय अखा जि जानायनि खबखौ मोन्दों दासो हा मेंबायबोलै खारथारलायना अखा सिजानायनि खबखौ दासो मोन्दों सानफ्रामबो अखा हाला आंबो बिदिनो खारलाबायनो मोनबाय थानायनि अखा हानायखायसो खारनो मोनबायना दिनै अखाखौ गिनानै बे मोजां जानाय नङा खिन्थु हस्पिटालावसो बे प्लास बानायनाय सिनावसो थाहैनांगोन अखा सिजाब्लाबो जों गयिं जाथ'वाखै सासेयानो अखा सिजानानैब्लाबो डिउटियानो बेनो आबादानो बेनोसै ना मा कमप्रमाइज माबे नो कमप्रमाइज चलाखौ मानो अखा सिनांगौ बेलाय अखाया मालाय मा जों लाखिनो हाया
अखाया जोंखौ लाखिनो हाया दे सिलाय गलिखौनो गियाखै लालाय आरो बे अखा ना माथो सिम्पोल नो प्रब्लेम थांगासिनो दं मैसो बेदरजोंसो ओंखाम जाहैनोसै दा दान्दिसे नै जायगाया हाब कुटि जायस माजों थांखोलै जों नै ओरैहाय होलांनोसै अखाया अयथासार ओमफ्राय ओरै ओंखाम जाखांना सारमोनहा जिरायला जोबनानै दं नै गासैबो जिरायजोबनानै दङ स्पर्टसिं सार जेम्स सार गासैबो दंजोबो दा माखासे ओरैहाय दङ ओंखामा माबायदिमोन गोथाव जादों दा माबा पनिर ना मामोनलाय गुफुर गाइखेरा हा क्रिम मोनजालायबावदोंसो जोङो ओरैहाय नै क्रिम जाग्राफोरा नै क्रिम जाग्रा गोजा गासैबो क्रिम जाग्रा गोजा बिसोर क्रिम मोनजाबावदों गामियावब्लाबो हा अमा देसिबाव संग्राफोरा हनै बैजों एसे नायहैलाबायदों अखा हाब्लाबो नै संनाया बा मा मा दङ नायबावनोसै एसे गोसो होनानै जादों फुरा गोसो होखादों मा मा दंबावो अखाया माथो गोगोम जाबाय ओंखामा गेफे जादोंलै एसे ओंखामा गेफे जादों ओमफ्राय अमा बेदर ओमफ्राय गाइखेरा गैलालै गाइखेर दंबावोमोनसो क्रिम दंबावोमोन संग्राफोरा नै गामिनि नालाय लाब्रा अयथासारखा अखा सिजानानै होलांनोसैलाय नै दहाय सिजादों माखासे हाबजोब्बाय नै सारमोना हाबजोब्बाय जोंना बैयावसो ओइ खेबजान Denjar नुदोंलै गथ'फ्रा औ नङाला मोजां नङा बे लखना मोजां नङा खिन्थु लाइना मोजां नङा दा गयिं जालांगासिनो दं आरोबाव दा गारि गयिं आरो गयिं नुवाखै हनै गोसोमा उन्दावै मा दादगिरि हाथिसार हाथिसार माने भुटान बर्डार गयिं जागासिनो दं जोङो उन्दावै मावलांगासिनो दंलै बे दैया ब्ला ब्ला बानलु खावखाय खारखाजोबो माथो साला एक्सन केमेराखौ दिनैसो बाहायनो मोन्दों मानि एक्सन केमेरा बिलाय हा साला खारनायाव दिनैसो बाहायनो मोन्दों बिखियाव खारलायनासो खारनो मोनबावनांगौ ना मा एक्सन केमेरा जाथ'बायलै आरोबाव दागगारियाव एसे खारबावनांगौ दा हाथिसाराव सफैलायबाय दागगारि नैबे स्कुल बस बे स्कुल बसखौ बेखेवगोन जाहैबाय आरोखि माने खुलिगोन जाहैबाय स्कुल बस हाथिसार गाखोनाय नायनोसैलांलै वाव आरो वाव गारि गोदान नया गारि माने माखासे स्टुडेन्टसफोरा बै समावहाय माखासे रिक्वेस्ट खालामदोंमोन गभर्नमेन्टआवहाय जे स्कुल बासनि गोनां बास गोदान अपेनिं नै सिङाव टटेल 40 जन ना मा होनो हौवाफोरनि खावसे हिन्जावफोरनि खावसे बस बे बासआ सान्ति मा जायगामोनलाय बे दागगारि हाथिसारनिफ्राय बेंटल खारगोन गंसे बेंटला बबे गंसे काजलगावसिम थांगोन स्कुल बस औ ओमफ्राय बेथन फैसा होलांबावनांगौनो एसे
गाखोजेनबाय MCLA खाम्फा बरगयारि सार आरो जेम्स बसुमतारी सार आरो बिदिनो BPFनि माखासे दैदेनगिरिफोर बयबो बा सोमदोन माबे सोमदोनाबो गाखोजेनबाय नामा गाखोजेनबाय दिनै बास गोदान Buria, Agrama Burili, long live, BPF, long live.